एडिसि हाबनि बखाखै एडिसि मानमा सानो खाटुं खाजा ख्लाये लामा हिमबत ख्लाये नायथ' पान्दा ख्लायग्या आरोबाव गोबांमा एडिसिनि एमडिसि एमएलए मानजाफायग्या अबाहाय ख्लायनो हास्ते गोनांगै गोरों जागाव एडिसि मानमा साल पालायजागै दङ जों सावैमानो दिनै बाय एडिसि मानमानि साल 43 years जोंहा 43 years सिगां जोंनि एडिसिनो सानै जबा ख्लायनायाव खरां टिसानायाव जों मुथि ख्लायखाय बंनि सामुं रंनो बंनि सबा रंनो खोनाखांखाय बेलेखैनो बोखानि थै ख्लायमा हायमा दङ आमसो ख्लायै गिरमा सिंजा आजरा रंग जों आजरानि जे लिडार न जों मुथि ख्लायखाय सावैमानो सिनि सार नगेन्द्र जमातिया हरिनाथ देवर्मा द्राव कुमार रिया ते श्यामाचरण त्रिपुरासंहाय चिनि एडिसिनो आमसो क्लाय खावै क्लाखा त्रिपुरासन बागै सिमिनो हनै आबरनो सोंथाय बक्थाय ग्रै जों आबरनो सालब्रुमब्रुमनो मुथि नाराखाय बंनि आ सामुरनो बंनि बुमुंनो बंनि मांप्लिरनो आबहाय क्लायनो 23 August सालमारिनो हंगाखाय हास्ते गोनांगैनो एडिसि मानमानि सालनै पालाय जागै दङ अबाहाय ख्लायनो ताक्लायबो एडिसि हाबनि बखाखै नायहत पान्दा ख्लायग्या आ पान्दाव कक नारनो थांगै अमनो साका एडिसि हाबांनि सीएम बरम गोनां रुनाल देवमा बेलेखैनो खा खामजाक जे मुसुंमानि ख्लायमाया लिमिटेड सामुं ख्लायमा दङ मुसुंफाना मुंसा ख्लायमाया अबाहाय साका सीएम रुनाल देवमा अमनो सानाव कक्काय जे टीटीडीसी निबागै जे चबा खायनाय जत सिनि हिरोस दङ दिनिनो पान्ना सिदि जोंबंनो बरम लाय कुमरुक लायके ताई दिनिनो पान्नो जुदि कुन कुटी दंखाय नेक्स्ट टाइम जोंमतेबो संसुलुं खायतेबो हदम दङ कामके पालायलायनाय ताई दिनि अनेक साथों जों जतन सिव साथों बेगै इरेलि थाइमानिया कुनो बुंबोबाय सिनरो जों गाहामखौ आसुथायरिनाया नुबाय साथोंनो अनेक खस्थ' मावनायखौ नुबुरो अमनो जत हासारनिफ्रायनो नुबुरनो जत बुमारनो सिख्लारनो जत अग्रा जाग्रानो आं नागारसानो नोंनो साथोंजो गाहामखौ आसुथायरिनाया ताई बोसोराव जों सिनियर टीटीडीसी फाउंडेशन लेखायखौ जोंतेबो गाहामखौ अर्गानाइज खालायनाय अमनो सानमु सुमुतायसा जों जतनो टीटीडीसी मामा बायसिनि जों सिनि जे टोटल फुल जे सिनि निजेनो हावो सिनि मानते सते जों माया कमायना दाबु जों जबाव देहमा नखरो सिनि टीटीडीसी एडमिनिस्ट्रेशनाव आसु पावर करिबो जों जत सियो डायरेक्ट फंडिंग करिको लैंड राइट्स करिको तेको गोबां जों अनेक इशु नो जों तलाव नखरजा किन्तु उनो जे एडमिनिस्ट्रेशन ताबु ओ जे सिनि लिमिटेशन बिसिं दिनो जेसा सामु खायनो नंसा जों सिनि लुकुरबाय खायतो अबनो जों जत्तनो समायमा तांनानै दिनि फाउंडेशन देनि सानो जों सिनि हास्ते बुबागानि लबि दंलायि सिनि जे मान थाइसफक्तानि बागै जे कन्स्टिट्यूशनल सल्यूशननि बागै सिंताबो क्राके चबामा खालायनाय सिनि ड्राफ्ट कुमारियान सिनि बिकेरांखौ सिनि बरमगोनां सार हरिनाथ देवर्मा सिनि नगेन्द्र जमातिया सामसवन्ति गते गोबां मानसिनि लिडार दं थाइजों सिनि बक्ताव सायख'लांखा बंनि याक्ति सिं टीटीडीसी मांखा टीटीडीसी दिनि फाउंडेशन जे क्लाइनेट बागै सिं मा खालायदो दिनै बर'खाय हिरोसनि बागै बर'खाय वारियार्सनि बागै अमनो ताबुनि जेनेरेशन नो जों सानमु सो ताबु जों आं अ टीटीडीसी नि सीएम नि आं कमप्लेन सो हासिन जत नुपुरबो जों सिङाव जेनेरेशन को बंनि जेनेरेशन सिङाव एडिसि मानदों ताबु जों बुबाग्रा लगिना दै बुबाग्रानि लिडारशिप को जोंबो सिनियर जेनेरेशन बागै सिनि लुपुरबो बागै जों मुंसा तुबि बुंनाय जों जे बागै चबा खालायदों तुबिके जे चबा खालायदों सिनि कन्स्टिट्यूशन सल्यूशन बागै जे चबा खालायदों अमनो जों तुबिके बुसकांगा अमनो थांनाय अमनो सिनि जत लुपुरनो फैनाय जतनो जों थानसामा दंनाय एकमा दंनाय जे जों आसो तला खिलि जा कम्पानी जे आसो सिनि निजेनो हावो सिनि
ক্ষমতা করেন কমনি অধিক ক্ষমতা করেন কমনি সিনেমা কি ডিসি অ্যাডমিনিস্ট্রেশন जों अधिक ক্ষমতা তুই মোর পাওয়ার তুই কনস্টিটিউশন সলিউশন তুই ডাইরেক্ট ফান্ডিং তুই ল্যান্ড রাইটস তুই সিনতে বসিনি চবানো বসকানো আউনি মাতলাंनाय অবনো তাই বারা কক্সায়া তাই দেবিশা থিনিও 43rd কন্ডিশন লেও যতনা খা কামতে হামজো নিয়াবরি আগেও যে কক্সনা জর মুতাসিলে যতনা হামজো